खुलुमलायबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो लाग्रोनाय जालायबाय दिनै सेकेन्ड दिवाली आरोना ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोरा नै दायो आलारि बाथिखौ मोनफा मोनफा साजायनोसै आरो आं दायो नै ओइथिं होखाबाय ओइथिंबो होनोसै नै दायो गासैथिंबो होजोबखांबाय आरो आं दायो राजा आं बेलेग बमखौ गावनो हाया आरो गियो ओमफ्राय नैखौनो सावलाबायबाय आरो आङो बिराद गिख'खा आङो मिथिबायना खाथियाव गोसा गावना होबा खारबावसो नै दायो हासबेन्डआ सावदों आरो बम सावगासिनो नायनोसै माबोरै जोङो नै आरो दायो मोनसे बेलेग सावनो नागिरबावदों आरो फै राजा फै फैलाय नाहरगासिनो नै केमेरा राजाया इदि नाहरबाय मोसादो राजा मोसादो नै राजाया आखाइखौ मोजां आखाइखौ लेबा आखाइखौ नमो नमो लेबा इदि खालामदो नमो नमो होन नमो नमो नै दिनै देलायदो आङो ओमफ्राय देवालिनि बिबार लालायलायदो आरो माबायदि नुखोथाय मोजांखौनो नुला दाना जाला मारै नुखो नै देलायलायबावबाय आरो ओमफ्राय देवालिबाबो एसेबो इन्टारेस्ट मोनासै न' खाथियाव थांनानै इन्जय खालामनो मोनासै नालाय ओमफ्रायो माथो खालामबावनो बाबा दायो ओंखाम संना जानोसैलाय लोगोफोरनो नै आं दायो थारुनाय जानो नागिरदों आरो थारु दंमोन जानोसै बायना लाबोदोंमोन आरो जानोसै आरो न'आवसो गायो आरो थाखौ होजों ओमफ्राय नै बांद्राय रुयाखै आरो जानाय बोथोर जायाखै नालाय नै जानोसै थेवबो नै आं दायो आलु गाजर एवगासिनो ओमफ्राय आरो नै बिथिं ना गोरान बाथोन देनो नागिरदों ना गोरान एवनानै दोनसै दालि मोनखांबाय जेबो गैया आरो दिनै ना गोरान बाथोनजोंनो जानोसै नै ओंख्रिया मोनखांबाय आरो ओमफ्राय नैबे आलु गाजर एवनाय नैबे आरो स्पेसियेल ना गोरान बाथोन आरो ना गोरान बाथोनबाथाय बिराद गोथाव मोनो आरो ओमफ्राय नै जानोसै आरो दायो मोनखांजोबखाबाय जानोसै नै दायो ओंखाम जानोसै आरो जा ओंखामबो उखैखाबाय ओमफ्रायो देग्लायथ' आरो बोथोरानो गाज्रिखा देवालियानो गाज्रि माबायैसो थांबाय आरोना मानो होनबा जेरावबो थांना इन्जय खालामहैनो मोनासै अखा हाबाय बिरादनो अखाबो बारबो फैबाय ओमफ्रायो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय बिदिब्ला दायो जानोसै आरो ओंखाम बाय लोगोफोर